गुड मर्निं सनाफोर गासिखौबो आंनि एन हाउस ब्लगाव गासिखौबो आंनि गोसो गोरबोनि अननाय जासिहरबाय सनाफोर गासिबनिसिमबो नेगासिनो दं बे 2टा 2:30बाथाय फैजाया लान्च टाइम आंहा बेयावसो टाइम मोनबायना दाबो फैया लान्च खालामदों मालाय बेंकआव मावग्राफ्रा नेबाय थाथ'नो थिनलांदों थाथ'नोसै गौराङाव दसे बेरायलांसैनो सनाफोर मा होनो गौरां खाथियाव फिसा खामानि दंमोन नालाय ओरैनो नायलांसै होनना हाबथ'वाखै आरो हाबहैनोसै बाहेरानिफ्राय लुक जानाय बिदि हाद्रि गुफुंजोब्बाय बिफां लाइफां हाद्रिजोब बैयाव टिकेट दाननांगौ टिकेट दाननासो हाबनांगौ 2025 साजायनाया सोल'रे नोंनि थाखाय आखं फिसं जाबायलै आं खेबथाम माथो नों एसे फिस हाद्रियाव थांदो ओरैजायनि बिफाङा ओरैबायदि मोजां थांसै मा किउट लुक्सआ बिराद मोजां दाबो बेरायफैबावो माथो मानसिफ्रा हनै बट्सआवबो भिडिअ आं थाङा प्लिज नैबे सिनारिखौ बिराद साइज नुदों नै बिराद मोजां नुदों लुक्सआ बट्सआव आं गाखोआहाय बिदि बट्सआव गाखोलाबायग्रा नङा आङो आं थाङो औ मेरिगल्डआ बहुद साइज गौरां पार्क दे सनाफोर गौरांनि नैबेनो एकदम मानोथ' फासयनो होनासै बैखौ खेबनोबा ओंखारबाय नै सनाफोर फटक लाबाय सनाफोर एसे केमेराखौ खेबनो रोङा नै ब्लग लानो ना केमेरासो खेबनो जाबाय दे आं जारलासो ब्लगखौनो लागासिनो दं सनाफोर आं गाखोआहाय नैबेनिनो हा जायगा हगारनाय बेनि नामावनो आरो आं माबाबाय थाथ'ला सनाफोर सेल्फि आरि जेबो लाथ'ला माबागोनसै बेक साइडजों खेबगोन आं एसे खेबलाबायनोसै दे सनाफोर बिराद मोजां नुदों बारजोब्बाय सनाफोर अजन थिखोनो हादों सनाफोर थिखोनो हादों बांद्राय गिलिर नङा आंबो नै जाबाय मारै जाखो दोनदो थामफुलि सिस्टार नै जों गोदो जि एलबाम नायग्रायानो मोजाङै दंना औ मोजाङै दङ दे किउटैनो दंथारो दा याङैनो बिराद नायोमोन जों गोदो सनाफोर माबानि बे सिस्टारनि एलबामखौ बिराद मोजां दंना सिनेमाबो दं बै दालांखौ मोजां नुदोंना सनाफोर देलाय नैबाव थादे नैबाव हम दे एबार खालामफिन दे
खेबदेनि बाव र' एसे गाहाय खालाम एसे हाब पुलिस थुदो थांसै थ' सेलफियाथ' लाबायानो सनाफोर नैबाव मोजां नुदों दलङाव रावबो बेहाय सेलफि लायालासिनो थाफेरखाया सनाफोर नैबाव बेलाय बे गुवार जानांगौमोन ना ओरै गुवार जानांगौ सनाफोर बाय बाय थेंक इउ so much for watching guys thank you